गुड मर्निं सनाफोरनि। माबा माइ जोसा एसे लामदोंमोन नै, एसे दुब्लियाव थांनो ओंखारबाय नै। सनाफोर रेडि जाबाय, ओमफ्राय साहा एसे फुदुंनानै लाबाय। ओंखाम लांबाय थाला, ओंखामखौबो जाखाबाय आरो जोङो लांबाय थाला होननानै। दा थांनो ओंखारबाय नै, सनाफोर रेडि जाबाय आरो। थ' ओंखारदो आरो हो साबिया बैलाय, आं खामसालियाव दोनहैखाबाय। गथ' लाखाजोब्बाय दा। थ' ए माबायालाय, आङो मा होनो, साहा फुदुंनानै लानाया बोरो? साहा एसे फुदुंना लादोंमोन आं गाइखेर, दा लोंनो होननानै लाबाय नै। सनाफोर, अबेबा थांथारबाथाय रेडि रेडां बुस्थु लानानै मेंखाजोबो आंहा। ओमफ्राय दा माखौबा लांनो रोङाबा दाय जाबावगोनसो आरो आं। ओमफ्राय गोहा थं थं ओंखारो, संनानै खावनानै मेंग्लिखानाय, जाहोखांखानानै आरो नै बुस्थु बुथुमनानै लाना थांबावदो। माने रोगाखाबाय मैया सावथालफ्रा माखासे, ओमफ्राय दस्राखौ सोदेरबावबाय आरो माइ हाग्राफोरखौ। माइबो लामदोंमोन सनाफोर, एसे जोसा माइ। ओमफ्राय ज' खालामनानै खोबनानै दोन माइआ, नङाबा निहिरनांगोन ना। बे प्लास्टिकजों खोबनानै दोन, उफाय गैया। मोजां खेबनांगौ मा साफा। नुहुरालै। मोले मोथेसो नुदों, साफाखौ नुखायाखै बे। हनै सासे सिख्लाफ्राव बेफोरबायदिखौनो लानो लाजियोमोन मनाखौ। दा उफाय गैया, मना गैयाबानो लांदांसो मोनग्रा जाबाय। ए लाजियोमोन आरो? औ, लाजियोमोन। मुझे नहीं, वाह बढ़िया। बेफोरबायदि मनाखौ सिख्लायाव लानो लाजियोमोन, नै दा रेडि रिदां मना गैयाबानो लांदां लांदां। थ' हंगारलायाबा। थादे मा। आंनि बोराय बिमाखै होननाया खेबबाय आं, फाथ्था मोनला बे बोरायखौ खेबबाय आङो, बोरायखौ खेबबाय। सनाफोर, नोंसिनि थाखाय रायजाबाबो होथारगोन आं होननायसो जाबाय। उल जियाबो फुवारनानैनो जोमनो रोंबावाखै ओरैनो। 5 बिगा जाजोबै हाखौनो माने 7 दिन जाबाय, दासिमबो हाया। साब्रैबाव, ओमफ्राय हाग्राफ्रा मारै बिदि खालामखोथाय? ओंखायनो दिनै दस्रा माबा सोदेरबाय। रोगानायजों जाबजों साथाम साब्रै साबा दस्राफोरखौ सोदेरबाय आरो। ओमफ्राय दिनै रबिबार नालाय गिर्जायाव थांदों बै फुराना हाग्राफ्रा, ओमफ्राय बैसोरखौ सोबाय आरो गोदान सोनानै होबाय। एसे खामानिया थाब जानांगौ नालाय। सनाफोर, आफोर बोरैथाय आंखौ नुदोंना बजा खानदों दै सनाफोर। आं माइ हालायबाय एसे, गाबोननो माबानो मारा होनो नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय जोंहा रानि बिफाया एसे हाफादो दे होनबाय, ओंखायनो एसे हानोसैलाय। माबायानो जाब्ब' जाब्बासो दै सनाफोर। आयौ, जाब्ब'आ माबाया लेवारा थैस लेवार लेवार बादों दै। बेसेबां हायो? हाजोब्बाय नै सनाफोर, आथिङा ओरैबायदि जोबाय, ओरैबायदि। हनै बोराया गाबोन नैबे दब्लायसे दंबावो, ओमफ्राय नैबे दंबावो, बेखौ हाबानो जोब्बाय आरो। बजाखौबो थिखोखाबाय माखासे। माइ हाग्राफ्रा सानैमोन आरो ओमफ्राय हाजोबासै हौ। दाना जौ लोंबायना, जौ लोंनानै दाना बोराय बुरै बुलायनानै माइ हाग्रायानो बिसि फिसाय रागा जोंलायनानै दंबावो थांबाय। नै बजा लाइन लाइन जों ओमफ्राय दा माइ हाग्रायानो आलियाव सासेल', थिखोना ओंखायनो दोननायमोन आंबो आरो। हाफाबाय आरो एसे साथाम एरथोंसै रोगादोंमोन, होननानै। एसे दंबावो। एसे आवगायनायावनो रोगाजोबबालाय हागौमोन आवगायनाय खोमा, होननानै बै आलि हाफाबाय आंबो। रोङा मोनसेल'सोमोन आरो। रोङाबाबो हाथारबाय आं एसे गुवारखौनो गाबोन हादों। हाखोथारसै। हानायालाय। जेरैबाबो सनाफोर न'आव हा लाबोबाय। थांसै सनाफोर, थांसै। एसे गोबाव हानानै एसे स्रां खालामबाय आरो। ओमफ्राय गाबोननो हाहोजोबथारनो एकदम बोलो होथारबाय। गोजांबाय, दैबो दंमोन नालाय हारसिउ लाबाय थादों आंहा, दै गुसुआव गाबाय थानाय नालाय। थांथारसै। लामायाबो बिफां गोजा नालाय बिराद गोजांलाङो खोमा सालायलायनायनो। माला सानो सानबाय आं माइखौनो। हेलमेटआ मनायाव दङ, मनायाव। मनायाव दं। आथिं गोजा थाबायनो हाया। ओमफ्राय आंहाबो जुथा मुजे गानबोदों लामायाव गोजांनानै। गुसुथार गुसु। सफन माबासोमोन सफेर बियो आलि दानग्राया। माइ गायनायाव बेनो बिराद खोथियाखौ बेनो रोगाजोबदों बेस्रा। दाबो लोगो मोनबा मावगौमोन बियो, माबायासै ना मिलायलायासै दस्रानाव लाखानाय। खुवायाबो गोलैबायानो। मबाइलानो माबायाव दोननाया गिसि जालायदों। सनाफोर सफैबाय खुनुरुखुम गोजांनायखौ सौसिबोबाय। Thank you स' माच सनाफोर, आंखौ सापर्ट होग्राफोर। दसे अर सायनानै फिसाफ्रा अर माबायाव सिथ्लायाव अर जरायदों, बन फिसा फिसा दाख्लै बै बाथाम सैलाबनायखौ। ओमफ्राय दसे अर आथिं आखाइ हांनानै दुगैनानै लानोसै सनाफोर। थाव थाव माबा दिनैनि भिडिअखौ एडिट खालामसै सनाफोर। दिनैनो आपल'ड होगोन आङो, दा जिरायनायावनो अर सायनायावनो।